आरो स्क्रिप्टबो लिरो नाटक बे सिनेमानि आरो डाइरेक्सनबो होयो मोजां मोजां जोंनि गेजेराव दङ फैलावबो दङमोन फैलावा क'क्राझाराव थाबाय उसुबिदा आरो जा बिपुल राभा आरो माखासे दंबावो एक्ट्रिसफोरखौ जों लाबोथ'वाखै एक्ट्रिसफोरबो बिराद दङ जों बिपुल सापर्टार माने बै गुथियाव गाबनानै बोरै जानोलै गाबनानै थांबा लामा लामा मानसिफोरा सोंगोन ना इउपिपिएलनिया हरै साला सालिफोरा मोनजायैनि गाबबोबाय थाबाय ओरै होनबाबो गाबलानो बैसागु मेथाइ रोजाबनोसै नामा दोंसे आखाइ खबब्ला बोरै जानो दामग्राबोथ' गैया खबगोन दे होमबा लागायनोसै रने खाथानि सिख्ला महर गोसा मा सान्दों नोंलाय सिरि सिरि आंखौ नायखुनानै आन्दो आन्दो लागाव आखाइ खबनाया लासै जादों गासिबो खबजोब रायजोफोर रनि खाथानि सिख्ला महर गोसा मा सान्दों नोंलाय सिरि सिरि आंखौ नायखुनानै आन्दो आन्दो बिपिएफखौ आं 15 बोसोर जाबोबाय जोबोद मोजां मोनो रायजोफोर आरो बिपिएफनिनो माइरं जागासिनो दङ जों ओंखायनो दिनै बिपिएफनिनो जाना गिदिंगासिनो दङ जायखिया रायजोफोर बावनो नाङा दै नांगौनि सावगारि नङा होमब्ला थेंक इउ मोजां दै बावना दे जाथ'बाय दै दा आरो नै जोंहा दङ दाब्ला मियावसो बेखौथ' सिनेमायाव हिनजाव गुन्दासो होनो नङा खिन्थु मोख्राया गुन्दा नङा मानसिया बिराद गुसुथार हिनजावफोर नुबानो गिनानै साइड जायो मानसिफोरा मोख्रानाव